खर'आ गेसाव एमजेआ खर' गाज्रि जायखौनो मेखौनो बखिलाबाय थायो इउटुबावबो नंनायनि आरो हिनजाव लागोदानावनो बोरै आनसारि जाखो नोंलाय गाव गावनि मालखौलाय बाहाय मालफोरखौनो नुजोबलायनाय ससियेल मिडियायाव बेबायदि सेक्स गेलेनाय बेफोरखौ सोर माबानो थिनखो गावखौ सोर फोरोंखो ना हिनजावा नासखाय फोरोंखो ना गावनो भाइरेल जानो थाखाय गावनो बानायनानै हगारखो बेसेबां लासिं सिं दुखुनांथाव बाथ्रा ससियेल मिडियायाव रायजो राजाफ्रा नोंसिनि माबाखौ नायनांगौ नामा नोंसिनि बे खुदुमलायनाय नोंसिनि बे गामसा जिलायलायनाय लरग' लरग' नुनायखौ नायनांगौ नामा लाजिनाय मोनाखै एसेसो बर'नि टप इउटुबार नोङो नोंनावनो बांसिन हाइस्ट भिउस जायो नोंनो बेफोरबायदि मालाय मानसिखौ दा नोङो गुबुनखौ फोरोंनायसो जादों फोरोंदोंसो नोङो फोरोंगासिनोसो रिंखिया मागोना होनाखै नोंखौ एमजिना खर'आ गेसाव होननानै जानला मोनला पस्ट होग्रा दाख्लि जालायबाय नालिनि सोलोंबाय बियो नालि बाहायाबो भाइरेल जाखांबाय दाख्लि आरो दा बेबो गावनि हिनजावखौनो भाइरेल खालामना होबावबाय गावखौनो भिउस जायाखै खोमा भिउसआ खम जादों खोमा थाखा फैसाफ्रा एसे खम फैदों खोमा बेनि थाखायनो दा नोङो जाहा भिडिअ हगारलागासिनो लासिं सिं लाजिनाय मोनाखै दा नोंसिनि खुदुमलायनायखौ ससियेल मिडियायाव नायनांगौ आरो नोंसिनि खुदुमलायनायखौ ससियेल मिडियायाव नायनांगौ सोर मानसिया मोजां होनगोन दा बर'नि टपलायनो नोङो इउटुबार एमजे बाहाय बोरै बेफोरबायदि जानो मोनखो दा लटारि नांजेनबाय बाहाय नोंनाव लटारि नांबाय हिनजाव लादोंमोन लटारि नांबाय हिनजाव लानानै जाम्बासिनसो जालांबाय माथो नोंलाय जानला मोनला गोदाव सोराव बुस्थु हगारलाबायनाय ओमफ्राय बेफोरखौ मानो हगारनांगौ जाखो दे गावसोरनो नायनानै नुखाबाय सिगां रिल्स बानायनायावनो नुखाबाय नोंसोर ओमफ्राय बेखौ मानो होनांगौ ससियेल मिडियायाव लाजिनाय मोनाखै नामा एसे न'खरनि मानसिफ्रा मा होनगोन नोंसोरखौलाय बिदा फंबाय बिमा बिफा गैया नामा नोंसोरलाय लासिं सिं मान सनमान सेस मारै लासिं सिं मोजां जानो सोलोंदोंब्रा बाहाय मोजां जानो सोलोंदो माथो मालायखौ बिराद लेक्सार होयो नोङो गिदिर गावहा मानो दा सोमब्र'नानै लाखो बयखौबो रायो नोङो सोरबा हिनजाव दोनखारनाय हमो सोरबा सोरजोंबा जालायहैनायखौ हमो ओमफ्राय नों मानो बेफोरबायदि जानांगौ दा जेन'बा नोंनिनो बेक्ति हिनजाव बियो बेक्ति हिनजावजों नोङो बोरै बेफोरबायदि सेक्स गेलेनाय माबा खुदुमलायनायखौ नोङो पाब्लिकनि गेजेराव रायजोफोरनि गेजेराव बोरै दिन्थिखो होमबा फोरोंनायसो जादों बियो फोरोंगासिनोसो नोङो होनबा मिडियायाव दा फोरोंगासिनोसो नोङो गावनि आथोन गेलेलायनायखौबो हगारनानै लादोंना मानोथो हगाराखै बे जिनायालाय मानोथो जिनायखौल' हगारखो बाहाय साननांगौ एसे नोंसोर लाजियाबाबो ससियेल मिडियायाव गुबुन मानसिफ्रा लाजियोना आजां गाजां रायजो राजाफोर नायो नोंनि सोरबा मबाइल गंसेयावनो सानै साथाम मानसि नायो न'खराव बिमा बिफा बिदा फंबाय नोंसिनि बेबायदि भाइरेल जानायखौ नायबाय थानांगौ नामा मिडियायाव लाजिगोन ना लाजियाखै लाजिनो सोलों मारै जानला मोनलाखौबो हगारो गाज्रिखौबो हगारो मोजांखौबो हगारो मा जाखो बेलाय एसे सोलों एसे मानसिफोरखौ नायनानै एसे सोलों नोंनो बर'नि टप इउटुबार ओमफ्राय नों मारै बेफोरबायदि जानांगौ बोरै बेफोरबायदि जाखो सोर थिनखो जानोलाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आं लोगोफोर मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम हागौमानि शेयार खालाम गावसिजोब साबस्क्राइब खालामना हो गोजोन्थों।